Hallelujah, praise the Lord. गिबियाव इसोरखौ हामबायदों बे समनि थाखाय मोजां खाबु मोननायखाय आरो लोगोसे इसोरखौ हामबायनायजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आङो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय आरो आं बे समाव दसे सम फोरबोनि फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों मानोना जोङो इसोरनि बाथ्राखौ जों दसे समब्लाबो जोङो जेब्लायबो जों गावजों गाव थुलुंगालायनाया गाहाम मानोना इसोरनि फंफ्रोम बाथ्राजोंसो जों मानसिया गोथाङै थायोखाय जोंनो बे बाथ्राफोरखौ नांगौ आङो मोनसे बिसयखौ बुंनो साननाया बेनो जे बावैसो दिननि सिगां सानथाम सानब्रैसोनि सिगांनिफ्रायनो जोङो सप्तासेसोनि सिगांनिफ्रायनो जोङो सान खोमसि जागोन होननानै जों निउसाव खोनादोंमोन इउटुबाव आरो फेसबुकाव जों बयबो ससियेल मिडियायाव जों नुदोंमोन नाथाय बिनि सोमोन्दैनो आं एसे बाइबेलनिफ्राय नोंथांमोननिसिम फोरमायनो सानदों बेफोरो मोनसे इसोरनि होनाय मोनसे सिनफोर बेफोर जानानै थांबाय आरो जोंनि बे जायगायाव आसामाव इन्डियायाव जायाखैब्लाबो गुबुन गुबुन नाइजेरिया आमेरिका साउथ आमेरिकाफ्राव बेफोर जानानै थांबाय दा बेफोरो मानिफ्राय जायो होननानै जोङो बेखौ सानोब्ला जों बाइबेल फरायनानै इसोरनि बाथ्राखौ जों खोनासंब्लासो बुजिगोन मानोना बेफोरो पृथिबीखौ इसोरआ सोरजिजेननायनिफ्राय दासिमाव गासैयावबो गाहामै दोननानै जोबनायाव बे बुहुमखौ धंस खालामनायनि सिगां जे इसोरा गावनि बिसावा प्रभु जिसु ख्रीष्टखौ बे संसाराव गावनि धोरोमियाफोरखौ लांफैनो थाखाय मोनसे सम जिसुनि फैफिननायखौ जोङो बाइबेलाव जों गोबां मिथियो दा बेफोरनि मोनसे जोबनायनि मोनसे हांखो होननानै बुंदों दा आं बिनि सोमोन्दैनो जयेल बिजाबावहाय जों बयबो फरायला बे बिषयखौ मिथिनो हागौ जयेलनि 2:29निफ्राय लानानै 31सिम बे बिषया दङ लिरजानाय जाबाय आरो तनहजानायनि 2:19निफ्राय 21सिम बे एखे बाथ्रायानो दङ दा बे बिषयनि सोमोन्दै आं फंनैसो दसे सम नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जाबाय दा बे जोबनायनि मुगायाव बेफोरो मानि थाखाय जायो आरो मानो जादों आरो मानि थाखाय जाखो बेखौ सोर लाबोखो बेखौ जों बाइबेलनिफ्राय नायनि आङो बेखौहाय फरायनानै होनोसै तनहजानाय बिजाबनि 2:19निफ्राय आं 21सिम फरायगोन बेयाव बेबायदि बुंदों आङो आकाशाव सोमोनांथाव हाबाफोर आरो पृथिबीनि सिङाव हांखोफोर थै आरो अर आरो खुनाय उखुन्दैखौ दिन्थिगोनबाय गिलु बालु आकाशाव सिनफोर नख्राङाव गिलु बालु सिनफोर दिन्थिगोनदों आरो बे सिना माबायदि सिन जोङो खोनाखाबाय बियो एखेबारे पृथिबीनि सिङाव हांखोफोरा बेबायदि थै आरो बेनिफ्राय मा होनदों अर आरो खुनाय उखुन्दै बेफोरबायदिबो थै आरो अर जायगा जायगा अर सालायफोर बे रोखोम खामग्लुंनायफोर जोंब्लावनाय मोनसे अरफोर इसोरा खोख्लैनो हागौ आरो जाहोनोबो हागौ खारन बुहुमनि मानसिफोरखौ बुजिहोनो थाखाय इसोरा बेबायदि मोनसे सिनफोर दिन्थिगोन आरो बे सिनखौ केबल इसोरा दिन्थिगोन आरो मानसिया बेफोरखौ सोमोनांनानै आन्दायगोन आरोना बेनिखायनो जों रावबो आन्दायै बायदि इसोरखौ मिथिनो हानाय बायदि आरो माबायदि बुंबावदों 20 पुर्बनि नुजाफैनाय दिना फैयासायाव साना खोमसि आरो अखाफोरा थैनि समान गोजा जागोन प्रभु जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव नुजाफैनायनि सिगां अर्थात जिसु ख्रीष्टआ फैनायनि सिगां मा जागोनदों साना खोमसि जागोन साना स्रां होनाय नङा खोमसि ज्लिद जागोन आरो बुहुमानो खोमसिजों साग्लोबगोन बेनिफ्राय अखाफोराबो हरनि समाव अखाफोराबो थैनि समान गोजा जागोन होनदों साथायनाय नङा अब्ला सानाबो खोमसि जाबाय हरनि अखाफोराबो
थैनि समान गोजा जाबाय अब्ला मानसिनि गोसोआ मा जागोन मानसियाबोथ' गोबां दुखु जागोन बे समावहाय आरो बेनो मोनसे जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि मोनसे सिन होनदों पृथिबिनि जोबनाय मोनसे सिन आरो बेबायदि अखाफोरनि थै बायदि जानाय साननि खोमसि जानायखौ नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गिख्रगोन आरो दै आरो 21 फरायनाय जों बेबायदि जायोब्ला जों बुहुमनि मानसिफ्रा माबोरै खारग'गोन माबोरै बासिगोन जों माबोरै थांनानै थागोन जों गोजोनगोन ना गोजोना जोङो बे समावहाय थांना थानो हागोन ना हाया जोंनि परिबेसा बे समाव मा जागोन जोंनि परिस्थितिया बे समाव मा जागोन जोङो गाव गावखौ बे समावहाय दानो सिन्था खालामनि बेबायदि बोथोरा नोंनि खाथियाव फैयोब्ला बेबायदि बोथोरा नों थांनानै थानाय समाव फैयोब्ला मा जागोन नोंथाङा मा सानगोन बे समावलाय बेनिखायनो बेनिफ्राय जों माबोरै रैखा मोनगोन बेनिबो राहा दं बे पृथिबियावहाय जाथाय जाफैगोनफोरनिफ्राय गिलु बालु बे सान खोमसि साग्लोबनायनिफ्राय अखाफोरा गोजा जानायनिफ्राय अर सालाय गोग्लैनायनिफ्राय आरो थैनि समान गोजा जानायनिफ्राय आरो गिलु बालु नोरोगनि अरनि जे आखुन्दै खुलुंनायनिफ्राय नोरोगनि अर बायदि आखुन्दै खुनाय जाखांनायनिफ्राय खारग'नोब्ला मा राहा दं जों बेखौ 21 पदआव फरायनि दै आरो जाया फोरबोखौ लिंगोन बिसोरो साफ्रोमबो बासायजागोन प्रेज द लर्ड जायफ्रा बे समाव प्रभु जिसु ख्रिस्टखौ गाबज्रिगोन लिंगोन बिनियाव आर'ज खालामगोन बिसोरो बासायजागोन मानोना जिसु ख्रिस्टनि मुङानो जाहैबाय बासायगिरि गासैबो दुखु खस्थ'निफ्राय नोंखौ बासायगोन नोंखौ बियो रैखा खालामगोन रैखा खालामनानै बे मुगायाव नोंखौ आंखौ रैखा खालामनो हानायनि मोनसेल' राहा जाहैबाय जिसु ख्रिस्टआल' नोंखौ आंखौ रैखा खालामनो हागोन कुनु संसारनि राजा महाराजा रावबो जोंखौ रैखा खालामनो हानाय नङा इसोराल' बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टआल' बे समाव जोंखौ रैखा खालामनो हागोन लोगोफोर हालेलुया नोंथांमोननिसिम आं बे इसोरखौ बाख्नायनानै फंनैसो बाथ्रा आं शेयार खालामबाय थारैनो गोख्रै पृथिबिनि जोबस्रांनाया फैगौ बांग्रिं दावहा बेफोरो जागासिनो दङ बारहुंखाजों जोङो एसेखेलावबो 13 पदफोरला मोनो इसोरनि रागजों हुलुं हुथुं बारफोर जागोन होनदों आरो बे बारफोरजों न'फ्रा बायनानै संहार जागोन आरो बे न'फोरजों मानसिफ्रा होथारजागोन होनना बुंनाय दं बियो इसोरनि राग दै लोगोफोर ओंखायनो गिलु बालु रागफोरनिफ्रायबो इसोरनि रागनिफ्राय जों बासिनो थाखाय जोङो इच्छा जायोब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनांगोन गुरै जानांगोन इसोरखौ फोथायनांगोन अब्ला जोङो रैखा मोनगोन धन्यबाद आं बे गुसुं समनि थाखाय बेखिनियावनो इसोरनि बाथ्राखौ दोननो सानबाय बे बाथ्राजों नोंथांमोन बयखौबो इसोरा बासायथोंसै जिसुनि मुङै आमेन